खालामो आरो बिनि उनाव जोंहा बड'लेण्ड मुभमेन्टआव 1987 निफ्राय 2003 सिम जेसेबां मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जोङो बिबार बावो आरोबाव बिनि उनाव जोंहा आरोबाव मोनसे गोदान प्रग्राम दंदेरो बिनि उनाव जोंहा BPF अफिसनि खुन्थिया गायसननाय हाबाफारि जागोन बेनि उनाव मेइन पेन्डेलाव इलेक्शननि समायाव जोङो रायजोफोरनो गोबां खोथा होदोंमोन 5टा गेरेन्टिनि खोथा होदोंमोन बे 5टा गेरेन्टिनि माने सेरेमनियेल जितु डिस्ट्रिबिउसन बियो आरम्भ जागोन दिनैनिफ्राय गासिबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार साब डिभिजन हेडक्वार्टाराव 10टा गासै 10टा जायगायाव बेखौ जोङो दिनै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बेवहाय दिनै क'क्राझार हेडक्वार्टार BTC हेडक्वार्टाराव जाय हाबाफारिखौ लानानै जोङो दा खामानि मावगासिनो दङ बे एखे हाबाफारिफोरखौ डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार आरो साब डिभिजन हेडक्वार्टारावफ्रावबो जागासिनो दं मावफुंगासिनो दं दा जोङो दिनै बेजों लोगोसे सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसनजों लोगोसे बागुरुम्बा 10,000 जन बागुरुम्बा मोसाखावरिफोरखौबो जिहेतु बे मोसानायनि गेजेरजों बे बागुरुम्बा मोसानायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि कालचार ट्रेडिसन गासैखौबो जोङो बुहुमनि मानसिफोरनो दिन्थिफुंनो हादों बेनि थाखायनो जोङो बै मोसाखावरिफोरखौ दिनै सेरेमनियेल माने आर'नाइजों जों बिथांमोनखौ सनमान होनो नागिरदों बेखिनि सार लोगोसे दिनै गोथार BTC नि गोरोबथा सान बे बुब्लियाव BTC नि रायजोफोरनि थाखाय